दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुसि खोरोमदावारि आदा बिथांनि दैदेननायाव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया नैबे बालिगावनि नैबे सनापुर नगरनि मोनसे न'खरा थांनाय गोलाव समनिफ्राय दैबानानि थाखाय माइ गायनो हायाखैमोन। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र हाबाफारिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 आगस्टआवनो नैबे ओनसोलाव थाफैदोंमोन आरो बे थानायनि उनावनो 15 आगस्टनिफ्राय जि मिशन बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। दिनै फैयै फैयै स्निथि सानाव आगान होबाय। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव नैबे बालिगावनि जि सनापुर नगर बेयाव दिनै मोनसे न'खरा जिहेतु दैबानाजों जि भुगिनांनाय आरो भुगिनांनायनि थाखाय बिथांमोना नैबेखौसो मावनो ना न'खरनि खामानिखौसो मावनो बिनि थाखाय बिथांमोना गोबाव सम जानायनि थाखाय गावसिनि जि माइ आबाद बेखौ मावनानै लानो हायाखैमोन, माइखौ गायनानै लानो हायाखैमोन। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव माइ गायनानै मोनसे न'खरखौ मदद होनो थाखाय बे समाव आवगायगासिनो दं आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव माइखौ गायगासिनो दङ। शिबसागर जिल्लानि नैबे नेपालिकुथि ओनसोलाव जि दैबाना जानानै थांबाय आरो बे दैबानानि गेजेरावनो गोबां सुबुंफ्रा 100नि बारा सुबुंफ्रा जिउ खहा जानो गोनां जादोंमोन आरो बेजों लोगोसे गोबां न'खरफ्रानो हाजार हाजार न'खरफ्रानो दैबानाजों भुगिनांनानै दंमोन। आरो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदोंमोन। बेनो जाबाय मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र आरो बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत उदांस्रिनि 80थि उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै जागायजेनदोंमोन आरो बियो फैयै फैयै दिनै स्निथि सानाव आगान होबाय। बे स्निथि सानाव दिनै नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिनि मोनसे हानजाया 15 जननि मोनसे हानजाया बे समाव सनापुरनि बालिगाव गामिनि सनापुर नगराव मोनसे न'खरनि जि माइ गायनो हायै थासारिखौ नुनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव फोथाराव ओंखारनानै माइ गायनाय जादों आरो बे माइ गायनायखौ नोंथांमोना बयबो नैबे मोनसे भिडिअनि भिजुअलनि गेजेरजों बयबो नुनो मोननाय जादों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशनखौ लानानै खामानि मावदोंमोन, थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय खामानिखौ बिथा खालामनानै मिशनखौ फोसावदोंमोन, बे मिशन फोसावनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसार जानो हादों आरो दिनै बे न'खरखौ माइ गायनो हायै न'खरखौ माइ गायनानै जि मदद होनायनि दारै जि दिनै बे न'खरखौ जि मोनसे गोदान मोनसे न'खर दानायाव इयुनाव जाहाथे बिथांमोना जाहाथे थाखा फैसानि जि रांखान्थि जि क्राइसिसाव गोलैया बा रांखान्थिनि जि मोनसे थासारियाव बिथांमोना गोग्लैनानै गावनि जि मोनसे इयुन जिउनि जि लामा बेखौ दानायाव जिखिनि खैफोद फैनाङा बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे समाव माइ गायनानै होदों आरो बेखौ नोंथांमोना बयबो नुदों नैबे भिजुअलनि गेजेरजों। बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गिदिर आफादगिरि मुस्रि खोरोमदावारिनि दैदेननायावनो दिनैनि नैबे माइ गायनाय हानजाया बे समाव माइ गायनायखौ मावफुंबाय थादों आरो माइ गायबाय थादों। बेखौनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशनखौ लानानै आसामनि मोनफ्रोमबो खना खनलानिफ्राय जोबोद मोजां मोजां मेसेज फैदों आरो बिथांमोना बाख्नायदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि मिशन फोसावनानै खामानि मावनायनि फारसे जोबोद गनायदों आरो जोबोद गनायथावै बिथांमोना गोग्गानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावहरनाय जादों।